जतन खुलुमखा तै सिनि महाराजानो खुलुमैया फारो तिनि जों करैमुरा गामियाव खायसे वान डे कनफारेन्स संसालायखा सिनि तिप्रामो था प्राइमारि कमिटि सं तेरो फाइमाजक फाइखा सिनि बिसिङो दङ सिनि ब्लक प्रेसिडेन्ट कताल अम्पिनगर ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट कताल सिनि बरम गोनां सन्जय जमातिया এই दङ सिनि आगेनि फर्मार वर्किंग प्रेसिडेन्ट दङ बृहदाम जमातियाव गामिनिनो तै सिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट कसान दङ पञ्चम जमातिया तै बनकारै सिनि यां जुनालनि मेम्बार दङ बरम गोनां सुखेन्दु कलय बनकारै बिसिनि एक्स साब जुनाल चेयारमेन दङ देबसादन जमातिया तै सिनि र DWB मेम्बार सब दङ ठीक निरं नुखाना ताबक सिनि बसखौ फ्लेग जो दङ तिनि अफलाइन मेम्बारशिप ड्राइभ नि उ कन्फरेन्स नि बिसिंतै जों सेंगै रखा इनके ऑनलाइन तो सेंग माने बालगुइन तंखा ऑनलाइन रेजिस्ट्रेशन खायनि बा गोबां माने मेम्बारशिप नागै दङ बाट तिनि प्रोग्राम नि बिसिंथि जों आनुষ্ঠাनिक भाबे कायसा जों मेम्बारशिप ड्राइभ बा मेम्बारशिप सिनति प्रामो थागो जेरा नानाय रक ना मुसुगनाय रक जतनो मीडिया नि बिसिंथि आं कइफिनाय जिनि 41 अम्पि नगर आमचाइनि जिनि तिप्रामो थाना हामजागनाय तिप्रामो थानि जारा वारियर्स दंनाय जतनो दागदिनो मेम्बारशिप नागै जिनि तिप्रामो थानि चबानो क्राक खायगै सक्सेस खायनि बागै नरनो जतनो खाबाय खुबाय कबकजों आसल हामबाय जों साइमानो मेम्बारशिप ना खांखे जिनि तिप्रामो थानि कायसा नाहर मुं बोलते जतनो कायसा एसोसिएशन थों कायसा NGO थों कायसा ससाइटि फानों थों जत जागानो कायसा नियम दङ मेम्बारशिप ना लायो मेम्बारशिप ना सय साइमानाय जे अमो सिनि सय तिप्रामो थाबा बुबाग्रानो हामजागनाय बा तिप्रामो थाना हामजागनाय बखरक सौ वारियर हिनैसो सिनिगै मागो साइबो मागो मेम्बारशिप ना माने बिसिंथि जों तैबो साइमानो आव बरक तिप्रामो थाना सय हामजाग महाराजना हामजागो तै बसकांनि चबारागबो चबानो सक्सेस खायनि बाङै बरक तयारि दंगो हिनैसो तैबो मेम्बारशिप ना माने बिसिंथि जों अब सरायसरायखो जों साइमानाय पुइलाव बुबाग्रानो खुलुम हबो तै जत तिप्रासा आयखाबा थानसा नि जारा वारियर्स बरनो जतनो हामबाय तिनि अरो तिप्रामो था एक्चुअली शम्पिनगर कन्स्टिट्युएन्सी बाय खबजा करैमुरा गामियाव कायसा सालसानि कन्फारेन्स ओ कन्फारेन्स जों तिनि कायसा सामु ताना थां दङ आबुंखा मेम्बारशिप ड्राइभ ऑनलाइन बाय मेम्बारशिप नाजागमानि तो आबो चलै दङ अनगोइं हंखांखे ऑफलाइन हंखांखे तिनि जों ओ पान्दानि बिसिंथि जों सेंगै रखा बा जोंनि ऑफलाइन मेम्बारशिप ड्राइभ तिनि जों लन्च खालायलायखा तिनि अरो मानजाक फैखा तिनि ओ एक्चुअली अम्पि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी नि MLA बरम गोनां पाठालाल जमातिया दैबो मानजाक फैखा तिनि JDC मेम्बार सुखेन्दु कलय दैबो साब जुनाल चेयारमेन फर्मार साब जुनाल चेयारमेन अम्पि साब जुनाल देबसादन जमातिया दैबो तिनि तिप्रामो था डिस्ट्रिक्ट नि भाइस प्रेसिडेन्ट पञ्चमोहन जमातिया वर्किंग प्रेसिडेन्ट अम्पि ब्लक कमिटि नि बृहदाम जमातिया दैबो DWB नि प्रतिनिधि रक दङ तो जों आबनो साना नायो आं थानसाव खरकसा वारियर्स एबं ए वारियर्स नि बिसिंथि दैबो आं सराय इंनायनो नायो आबो आं ओ थानसाव खरकसा मेम्बारशिप माने आमा आनि सिनिमुं बा आनि आइडेन्टिटी अब बायनो जों साना थाङो इभेन बुबाग्रा आबनो जोंनो दागेवो जे तिप्रासानो हामजागनाय दफानो हामजागनाय हानो हामजागनाय तिनि जों आबो सरायनो तिनि आइडेन्टिटीनो साना थाङो जे जों ओ थानसाव खरकसा मेम्बार काजे आ बलाय अफलाइन ऑनलाइन आबो तैनो जों सिनि जागनाय आबो हामबाय